खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै आरो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ खावलायहरबाय दि आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों बा आंनि भिडिअखौ जायफोरा गोदानै नायदों बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गावसोरनि अननायखौ होयो आंनो। आरो दिनै जों रायलायगोन तामिलनाडुआव दा माबायदि परिबेक जानानै दं। आरो बेखौ नायनो थाखाय नोंथांमोननो आङो गाबोन मोनसे भिडिअ शेयार खालामगोन जायखौ जोङो एकदम माने जायखौ माने बाजार गलायाव थांनानै बा सोरजोंबा रायलायनानै तामिल मानसि हिन्दी मानसि जोंनि आसामनि मानसि गासैजोंबो रायलायनानै नोंथांमोनखौ आङो खोन्थिगोन मा रखम दा परिबेक। खारन आंनि खोन्थाखौ नोंथांमोना फोथायाबो जानो हानाय, मानोना इउटुबाव आजिखालि गोबां इउटुबार दं जायखिजाया बाथ्रा माने खुनु डिटेल्स गैया गारा नोंथांमोनखौ इनफरमेसन होयो। आरो बिदि इनफरमेसन आं नोंथांमोनखौ होनो लुगैयाखै। बेनिखायनो आङो सानदों मा गाबोनो सानडे नालाय आं नोंथांमोनखौ बाजार गलायाव थांनानै बेनि परिबेकफोरखौ नोंथांमोननो खोन्थिगोन। आरो बिनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। दा सान्दै आङो दिनै सिगांनि भिडिअआवबो आङो नोंथांमोनखौ बुंखादों जे आङो 15 बोसोर जाबाय बे जायगायाव आरो दिनैसिम माने बेबायदि खुनु दावराव दावसि बा आं जोबोद सान्तिनि जायगा बे जायगाया। आसलते आङो जेबो माने उसुबिदा मोनाखै दिनै 15 बोसोरा। आंनि फिसाला आंनि हिन्जाव गासैबो दाबो बेयावनो दं। आरो गोबां मानसिया कमेन्ट्सआव सोरबा सोरबा गाज्रिबो बुंहरदो, सोरबा सोरबा मोजांबो बुंहरदो, नाथाय बेफोरखौ आङो जेबो साना। जाय जि सानोना बेफोरथ' निजेनिसो खोन्था। नोंथाङा गाज्रि कमेन्ट्सबो हरनो हागोन, मोजां कमेन्ट्सबो हरनो हागोन, नाथाय जि दा तामिलनाडु बा बेंगलरफोराव जागासिनो दं आं बेखौनो बे भिडिअआव नोंथांमोना जि मोनसे आंनि भिडिअ दा ट्रेन्डिंआव दं बे जाबाय तामिलनाडुनिफ्राय मानसिफोरा मानो खारखोमागासिनो दं होननानै मोनसे आं भिडिअ बानायदोंमोन। दिनै 10K माने 10,000 मानसिफोरा सुबुंफोरा नायनानै बेखौ मोजां मोनदो। गोबां कमेन्ट्स आंनाव फैगासिनो दं, आं मा मावो, मा दोनो, मा खामानि मावो, बेसेबां दरमाहा मोनो। आसलते होननो थाङोबाथाय जायखिजाया खामानिखौनो जोङो माने गोसोजों मावबाथाय जेमान खस्थ'आनो जा, जुदि गोसोजों जायखिजाया खामानिखौ मावोना बे खामानिया जोंनि थाखाय बिराद इजि जालाङो। मानोना बेखौ जोङो गोसोजों मावदों आरो निजेनि होननानै मावदों। आरो जाय खामानिखौ नोंथाङा भाबिगोन कम्पानिनिसो खामानि, जोङो जायखिजाया 8 घन्टा बा 12 घन्टा खामानि बा 12 घन्टा जोङो खाथायनांगो, बिदि साननानै जुदि नोंथाङा खामानिखौ मावोबाथाय बे खामानिया नोंथांनि थाखाय जोबोद गोरसा जागोन। सब समावनो नोंथाङा जायखिजाया खामानि मावोना बे खामानिखौ निजेनि साननानै मावबा नोंथाङा जोबोद बे खामानिखौ एसे खस्थ'बाबो बे खामानिखौ नोंथाङा बिराद इजियै माने कमप्लिट खालामनो हागोन। बे आङो माने एख' फरायनानै बा खुनु फिल्मनि डायलग मारियाखै नोंथांमोननि सिगाङाव। आङो आंनि रियेल बाथ्राखौसो आं बुंदो। आंबो गोदो गोबां कम्पानि, गोबां माने बिदि प्राइभेट सेक्टरफोराव खामानि मावनानै आङो फैनाय मानसि। नाथाय बे मोनसे कम्पानियाव मा आं मोजां मोनदों आं निजेनो मिथिया दिनै। आरो बे जायगानि माने मानसिफोराबो आंखौ गोबां माने सापर्ट खालामदो बे जायगायाव। आरो दिनै 15 बोसोरानो जाबाय
गोबां सापर्ट मोनदों आं बे जायगानि मानसिफोरजों आरो गोबां अननाय मोनदों आं। बेनिखायनो दिनैसिम आं बे जायगायाव थानो हादों। नङाबा मोनसे जायगायाव जुदि रावनिबो सापर्ट गैयाबा, रावनिबो अननाय गैयाबा बे जायगायाव थानो सोरबा सुखुगोन नामा? दिनै बिमा-बिफा गारनानै इमान गोजानाव गारबोनानै बे तामिलनाडु बायदि जायगायाव थाफैनो जोङो ट्रेनजों फैनो गोनांबा सानथाम नांगो। फ्लाइटजों थांनो गोनांबाबो हरावनो थांनानै बेंगलरफोराव फ्लाइटनि 4-5 घन्टा सिगांनो जोङो एयारपर्टआव मोनहैनांगो। होमबासो जोङो 3 घन्टायाव जोङो गुवाहाटि मोनहैयो। आरो गुवाहाटिनिफ्रायबो आरो 1.5 घन्टा जायगा जोंनि जायगा जि जोंनि गामि। आरो गोबां मानसियानो आंखौ कमेन्ट खालामदों जे बर' ततला रखमसो आङो रायलायो, बा गोबां मानसियानो आंखौ होनदो जे लोंनानै रायलायदो नामा। गोबां मानसियानो आरो बिदि गोबां आंखौ कमेन्ट खालामदो। नोंथांमोना जायखिजाया मोजां कमेन्ट खालामदोबाबो, गाज्रि कमेन्ट खालामदोबाबो आङो रावखौबो गाज्रि सानाखै बा गाज्रि मोनाखै। नोंथांमोना गाज्रियानो जा मोजाङानो जा गाज्रि कमेन्ट खालामबाथाय आङो सानोदि मा आंना माबा मोनसे आंनाव कमिदों। माने आङो माने पुरा स्पस्त'यै हयथ' आङो नोंथांमोनखौ बुजायनो रोङाखै, बा आंनि भिडिअ बानायनायनि जि माने माबा जानांगौ मोनसे स्पस्त' हिसाबै आङो बुंनो रोंनांगौ, बेखौ हयथ' आङो बुंनो रोङाखै। आरो आङो बिनिखायनो नोंथांमोनखौ आङो बुंनो नागिरदों जे आं आसलते ओरैबायदि गामियाव देरबोदो, जाय गामिनि माने सानजा सोनाब साहा खोला 1 किल'मिटार गोजानालागि जोंनि कुनु बर' हारिनि सुबुं गैया। सबखैजाबो हारसा आरो बांगाल मानसि। आरो बिनिखायनो आं बुंनाया एसे माने ततला टाइपनि जानो हागौ। नोंथांमोना बेखौ आंखौ निमाहा हो। आं इमान माने गोदैयै आङो बुंनो रोङा नोंथांमोनखौ मा होनो। नाथाय जायखिजाया आं नोंथांमोनखौ थेवबो बुजायनो सानदो। आरो आं दि बेखिनिखौ साहस खालामदों नोंथांमोनखौ बुंनानै, माने नोंथांमोनखौ मिथिहोनो थाखाय। आरो गोबां मानसियानो होनदों नोंथांनि निउस बुंनाया जायाखै। आं आसलते निउस चेनेल, आंनि चेनेलानो निउस चेनेल नङा। आङो आसलते हिन्दीनि टेकनिकेल चेनेल मोनसे खुलिदोंमोन। आरो बेयावनो माने गेजेरावनो बिदि तामिलनाडु बेंगलर बे साइडनि मानसिफोरा आसामाव थांफिननो हमनायावनो आं सानबाय मा मोनसे आङो बर'जों भिडिअ खालामना नायनि, जाहाथे जोंनि जि खाथि खालानि बर' सुबुंफोर दंफैयो बेयाव खामानि मावनो, बिथांमोना खमसे खम बे माने भाइरेल भिडिअफोरखौ नायनानै जाहाथे गिया। आरो नोंथांमोनखौ आं होनोदि जेसांदि दा भाइरेल भिडिअ जेसां मानसिया नायनानै न'आव खारदो, बिथांमोना पस्तायदो। मानोना जों दाबो बेयावनो दं। आरो बिदि बेयाव थालांनाय मानसि गोबां मानसि दं। आं नोंथांमोनखौ माने गाबोनो 100% नोंथांमोननो आङो मोनसे भिडिअ शेयार खालामगोन। आरो बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन आङो हयथ' गाबोन बाजारावबो थांनो हानाय मैगंफोर बायनो। आरो बेयावबो नोंथांमोनखौ बेफोरनि भिडिअखौबो खोन्थिगोन लोगोसे। आरो गोबां जोंनि खाथि खालायाव थानाय किसुमान गोबां जोंनि आसामनि मानसि थालांनाय दं, बिथांमोनजोंबो रायलायगोन। नोंथांमोनखौ नुनो मोनगोन बे भिडिअखौ गाबोन हयथ' मोनायालागि। आरो बयनिख्रुइ सिगां आं आरो मोनसे नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा होननो सानदों। माने गाज्रि कमेन्ट खालामनाङा। जायखिजाया आङो होननो रोंगो रोङा, बा किसुमाननि देहायावबो नांदो जानो हानाय। खारन आं गोबां हिन्जाव माहारिनि माने बिसय बुंदो, जायफोरा बाहेराव थाफैनाय किसुमान बिदि हिन्जावफोर दोङो। आरो आं गासैखौबो होनाखै, मानोना सासे सानैनि थाखाय
जोङो गासै हिनजाव माहारिखौ माने दुसिनो हाया मानोना सासे सानैया दाय मावगोन आरो गासै हिनजाव माहारिखौनो आङो माने होननो थाङाखैमोन बे भिडिअ'आवबो खिन्थु आङो नोंथांमोना माने जिबायदि कमेन्ट्स आंखौ हरबाय दं आं नोंथांमोनखौ आसलते एकदम लाइभ प्रुफ होनो हागोन बिदि हिनजाव मानसि आं नुबाय थानाय जोंनि खाथि खालायाव जों जे बर'जोंनो रायलायो जों माने आंबो थांबाथाय बर'जोंनो रायलायो बेफोर मानसियानो बांगाल हौवाफोरजों रुमाव थायो बिदि हिनजावफोरानो सोरबा बेलेग जाथिनि हौवाफोरजों रुमाव थायो बिदि गोबां दं नाथाय आं जेबो होना आरो आङो आसलते बिराद माने मानसिजों बारा रायज्लायनो आङो मोजां मोना आरो मानसिफोरखौ बेफोरखौ माने होननोबो आं मोजां मोना मानोना बिनि जिबन बिनि खोन्था नाथाय जाथिनि थाखाय सिन्ता खालामनायाबो जोंनि मोनसे धर्म जोङो जिहेतु बर' जानानै उजिदो गतिके जोंनि बर' जाथिनि थाखाय साननायाबो आसलते जोंनि धर्म जों बाथौखौ फुजिनायाल' मोनसे धर्म नङा जोङो जोंनि जाथिनि थाखाय साननायाबो मोनसे गेदेर धर्म जोंनि गतिके जायखिजाया बेफोरो बहुत गेदेर बाथ्रा आं आसलते इमान अभिज्ञता आंनाव गैया नोंथांमोनखौ इमान बुजायनो हानाय थेवबो जिखिनि आं बुंदो बेयावनो जुदि आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो आं नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै माने निमाहा बियो आरो बिदि गाज्रि कमेन्टफोरखौ नोंथांमोना खालामनाङा आरो जोंनि साइडआव माने आं दा जाबायदि रायज्लायदों बिदिनो रायज्लायखायो जोङो कुनु माने क'क्राझारफोराव जाबायदि रायलायो बा अदालगुरि साइडखिजा जाबायदि रायलायो बिदि आं रायलायनोबो रोङा आं जाबायदि रायलायो बिदिनो रायलायखायो आरो आङो जायखिजाया बानायनाय बुस्थुखौ आङो माने मोजां मोना मानोना आङो जि नंगौ अरिजिनेलि आं बेनोखा आङो सानजारि जानानै सोनाबि जानानै आङो माने रायलायफ्लानो आङो मोजां मोना खारन आङो जि नंगौ बेनो नंथारगौ बेखौ आरो आङो क'क्राझार टाइपनि रायलायनो बा सानजानि टाइपनि रायलाय बेफोरखौ आङो मोजां मोना गतिके आंनि खोन्थाया जाबाय थं थं जि नंगौ नंगौ बास गतिके भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार खालाम लोगोफोरजों आरो लोगोसे आंखौ सापर्ट खालामनो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।